আমিও কৈ আছোঁ পৃথ্বীৰাজ কোন হয়, ৰঞ্জিত বসুমতাৰী কোন হয় বুলি কৈ আছে। আমিও কৈ আছোঁ পৃথ্বীৰাজ কোন হয়। পৃথ্বীৰাজ মানুহ যদি হয় এইবিলাক কথা ক'ব নোৱাৰে। पृथ्वीराज मेस बिथाङा जोंनि रन्जित EM नि सायाव गोबां बाथ्रा बुंदों, जाय बाथ्राखौ जोङो माने गोसोआव दुखु मोनदों। बेबादि बाथ्राखौ बुंनो नाङामोन। बियो जों दा बेखौ नुयो, बिथाङा मिडलमेनमोन। दा बियो जेबो खामानि गैयै बादि जानानै गोदाव सोराव बाथ्राखौ बे बुंलाबायनायखौ जों नुदों। बिनि जानाखि बुंनाय बाथ्रा जों बेखौ एसे कन्ट्रल सानबाय जे रन्जित बसुमतारी बिथांखौ बुंदों जाहैबाय जोंनि EM सारखौ, माने बियो भेन्सार स्कुलाव खामानि मावदोंमोन। भेन्सार माने केन्सार होननानै बुंदों। दा बिदि बुंनायाव जोङो एसे गोथौयै जों बेखौनो मिथिनो लुबैदों जाहैबाय, बे कलेजखौ जोंनो गायसनदों। बे कलेजखौ गायसननायाव जोंहा गोबां माने जोंनि प्रफेसारफोर बिथांमोना खस्थ' खालामनानै स्कुलखौ फोथांदों। दा बिथाङा बुजिनाया गाहाम, गासिबो माने स्कुल कलेज इउनिभार्सिटि बेफोरखौहाय माने प्राइभेट हिसाबै सिगां खालामग्रोयो। बाहाय गोबां मानसिफ्रा खस्थ' खालामो आरो जोबथारनायाव बिनि फिथाइखौ जों मोनो। दा रन्जित बसुमतारी बिथाङा बे कलेजाव मावदोंमोन, जों बेखौ बयबो मिथिगौ। दा बिथाङा जोबोद मोजां मानसि, बियो समाजनिबो गोबां खामानि मावदों, जों बेखौ स्वीकार खालामनांगोन। बिथाङा गाव कलेज फरायनाय समावबो बियो बेथन मोनाजासेनो जोंनि प्रफेसारफ्रा खामानिखौ मावदों। ओमफ्राय आं रन्जित बिथांनि बाथ्राखौ बुंगोन। बियो जाबाय कलेजनि प्रफेसार जानानैब्लाबो बिथाङा सासे मोजां खेथियगमोन। बियो मालाबा बोसोराव बेसर मावदों, मालाबा बोसोराव आलु खेथि मावदों। बेबादिजों बिथाङा सोलिदों। ओमफ्राय पृथ्वीराज मेस बिथाङा बर' जागोन हारसा जागोन जों बुंनो रोंला। बिथाङा बर' बुंना लायो, खिन्थु बर' भाषाखौ बेसेबां रोंगौ आं मिथिया। बिथाङा रन्जितआ जाहैबाय जेब्लानाखि 2013 सनाव स्कुलफ्रा कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जायो, बे समाव बिथांनि नामाबो लोगोसे फैफादों। माखासे जुनियन बेयाव मावग्रा मानसिफ्रा बिसोरनि लिस्टफ्रा फैफाखादों। बिथाङा इनफिल्डबो दङमोन आरो बेनिफ्राय नेटबो बिथाङा दंमोन। दा स्लेट दंमोन बिथाङा गावनि जेनाखि नांगौ कुवालिटि बिथाङाव दंखायोमोन। दा स्कुल जानोसै कलेज जानोसै समावनो बिथाङा मा खालामबाय, बियो माने गासैबो कमप्लिट नाम ओंखारखांनायनि उनाव एपइन्टमेन्टआ मोनथारनोसै समाव बिथाङा आफादाव थांदों। बिनि सोमोन्दै बिथाङा हयथ' जेबो मिथिया। बेखौहाय माने कुवालिटि गैयैखाय, नर्म्स गैयैखाय बिथाङा खारदों बा गुबुन जायगायाव थांदों, NDP जाहैदों। खुनु ट्रेनिं गैया, सिलाय गावनो रोङा बायदिसिना जोबोद गोरोन्थि। बिथाङा जोंनि बे बेंटल ओनसोलनि बेंटल कलेजनि गासै प्रफेसारफोरखौनो जोंखौनो हयथ' बिनि बुंनाया लासिं सिं खालामदों। जोङो बिथांनाव सोंगोन, बिथाङा गावहा बेसेबां कुवालिटि दं। बिथाङा जोंनि स्कुलाव फरायदों होननानै बुंदों। बियो बे स्कुलनिफ्राय मेट्रिक पास जादोंना हायार सेकेन्डारि पास जादों जों मिथिया, खिन्थु बिथाङा बबेबा अपेन स्कुलनिफ्राय ग्रेजुवेट खालामदोंनो जों बिदि होननानै मिथिदों। जाय हक बिथाङा जोंनि लिडारखौ बेबादि बुंलाबायनाया थिग जायाखै। जों जोबोद दुखु मोनदों। जाहाथे बे रोखोम बुंलाबायनायनिफ्राय गोजानाव थायो। जों बिथांनि सायाव जोङो मोनसे बेबस्था लागोन। लिडारफोरखौ बबेबा मोनसे जुनादजों पशुजों रुजुनायाथ' आरो जाथावै बाथ्रा। दा सोरबा सासेखौ बेबायदि इनाय बानाय बुंनायनिफ्राय गाव बेसेबां पारफेक्ट मानसि बेखौ साननाया मोजां। जुदि सोरबा लिडारखौ जोंनि UPPखौनो जा बा गुबुन पार्टिनि मानसिफोरखौनो जा, जायफ्रानाखि दैदेनगिरि, बेबादि मानसिफोरखौ पशु बा जुनादजों रुजुनाया थिग जाया। बिथांखौ जों बुंगोन, बिथाङा जुदि बेबादि जोंनि बर' लिडारफोरखौनो बा गुबुन लिडारफोरखौनो जुदि पशु होननानै सानोब्ला गाव मा रोखोम मानसि बियो, जों बेखौ साननो गोनां। दा गावखौनो गाव हयथ' बे पशु बुंनानैसो लानाय जाहैदों।
सिन्थाधाराया जों बेखौनो सानदों जाहैबाय साफ्रोमबो जोङो बिनि बुंनायनिफ्राय सांग्रां जानांगोन आरो बिथाङा गोदाव सोराव बेबादि बाथ्राखौ दा बुंलाथों बेबादि बुंलाबाय थायोबा बिनि सायाव बिहेक बेबस्थाखौ जोङो लागोन ফাৰ্ষ্টতে মিডিয়া আজি যিহেতু মিডিয়া আহিছে সিহঁতক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যিহেতু পৃথ্বীৰাজৰ বুলি নামটো আহিছে আমি জানামতে পৃথ্বীৰাজ নামটো মানুহ হয় না কুকুৰ হয় এইটো আমি গম নাপাওঁ দেই পৃথ্বীৰাজ মানে মানুহ যদি হ'ল হয় যদি মানুহ যদি যোগ্যতা তাত থাকিলে হয় আজি ইফালে কালি ইফালে ভুগি আছে আজি ইফালের খাই ইফালে ভুগি আছে কালি ইফালের খাই ইফালে ভুগি আছে মানুহ যেন মই লাগা নাই কিন্তু পৃথ্বীৰাজ যে এটা মানুহ এইটো মই লাগা নাই পৃথ্বীৰাজ এটা মানে পশু বা কুকুৰ হ'ব লাগিব নহ'লে এটা সন্মানীয় ব্যক্তি আমাৰ BTR-ৰ এটা এক্সিকিউটিভ মেম্বাৰ এটা দুটা তিনিটা ডিপাৰ্টমেণ্ট চলাই আছে তেনেকুৱা এটা সন্মানীয় ব্যক্তি ই যা তা বুকি আছে ইমান সাহস ক'ত পালে ইহঁতে এটা ই কলেজৰ লেকচাৰাৰ আছিলে ই ভাল খেতিয়ক আছিলে ইমান আলু ধান উৎপাদন কৰিব পৰা মানুহ তেখেতে ভাত খাব নোপোৱাকৈ যে সংগঠনত গৈছে বুলি ক'লে এইটো আচৰিত এটা মানে বুজিব লগা কথা এখেতে কি বুজিছে তেখেতে মানে অল ইন অল আমি সকলোকেইটা জানো তেখেতৰ বিষয়ে অল ডাটা মই কালেকশ্যন কৰিছোঁ এনেকৈ ই গম পায় নেকি ই নিজৰটো আগত ভাবক নাই ই নিজে কিমান পঢ়িছে আমি জানামতে ই অপেনৰ পৰা গ্ৰেজুৱেশ্যন কৰা বুলি গম পাওঁ তেখেতে না এটা পলিটিকেল লিডাৰ হয় না তেখেতে ইয়াৰ BTR-ৰ CM হয় BTR-ৰ EM হয় একো নহয় ই ইমান সাহস কেনেকৈ পাইছে এটা EM-ক ইমান গালি দিয়া মানে এটা এক্সিকিউটিভ মেম্বাৰক ইমান গালি দিয়াৰ কাৰণে সাহসটো কেনেকৈ পাইছে তেখেতৰ ওপৰত কোন আছে মানুহ এইবিলাক যা তা বকিলে নহ'ব আমি ৰেচপেক্টেড আমাৰ লিডাৰ আছিল আমাৰ লেকচাৰাৰ আছিল আমাৰ এতিয়া বৰ্তমান BTR-ৰ EM হয় তেখেতক এইবিলাক কথা কোৱাটো আমি মানে আমাৰ সমাজে বহুত বেয়া পাইছোঁ আমি এতিয়া আশা কৰিছোঁ জীৱনত এইবিলাক কথা আমাৰ ৰঞ্জিত বসুমতাৰী ছাৰৰ ওপৰত যাতে নকয় ৰঞ্জিত বসুমতাৰী কোন হয় বুলি কৈ আছে আমিও কৈ আছোঁ পৃথ্বীৰাজ কোন হয় পৃথ্বীৰাজ মানুহ যদি হয় এইবিলাক কথা ক'ব নোৱাৰিব যদি পশু হয় নিশ্চয় কথা ক'ব ই সদায় আজি ইফালে কালি ইফালে কৈ বকি আছে এইবিলাক যাতে দুবাৰা নকয় আমি এটা তেখেতক আমি ৱাৰ্ণিং দিব বিচাৰিছোঁ নহ'লে আমি সকলোৱে মানহানি কেছত লগাম পাৰ্টি থ্ৰুৰ পৰা হওক আমি লোকেল পাব্লিক ৰেচপেক্টেড এটা লিডাৰৰ থ্ৰু দি হওক আমি তেখেতক মানহানি কেছ লগাম নহ'লে আমাৰ ৰঞ্জিত ছাৰৰ ওপৰত তেখেতে মাফি বিচাৰিব লাগিব আমি মোৰ এইটো আহ্বান যাতে এইবিলাক লৈ দুবাৰা যা তা নবুকে মই এইটো ক'ব বিচাৰিছোঁ